दासो न'आव सफैनानै बेसेबांबा 6 घन्टासो लाबाय दुगैदोंसै दुगैखादोंसै ना दा दाखालिनिफ्राय गैया दिनैसो फैनायखाय मारै नांखो हाबायाव फैलायनांगोन ना डाइरेक्ट हाबायावबासो एबार स' गाइस आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो र' फैग्रा दांखावबायानो जोङो मेहेर दालांनि न'आव स' गाइस दा मेहेर दामोनाव फैदोंमोन नै गुगोल मेपजों फैनानै अहाय लोगो मोनखो जोङो गुगोल मेपा जाब्रा बारियावसो फैदों गुगोल मेप मालाबाबो बिसास खालामनाङा जारलालै एबार आं लांसै दे Rasul batasi rasa terbentuk misalnya itu Bini hah bini na so guys आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो र' फैग्रा दांखावबायानो जोङो मेहेर दालांनि न'आव जाखावनांगौ स्टार्टिंनिफ्राय जानाय जाजेनबायानो अमा बेदर दाउ बर'नि नांलाजोबलायबावनाय नै इन्स्टा 360 दं सोरनोबा नांगौबाथाय येस बेखौ फानसिगोननो फानथारबाय फानमानसै आङो बेखौ सोरनोबा नांगौबाथाय खमावनो कन्टेक्टआव इन्स्टायाव खालामबानो जाबाय मेहेरदानि इन्स्टायाव मेसेजल' खालाम होमबानो इन्स्टा 360 आङो स्टिकखौबो हरफागोन स्टिकआ 6000नि ओमफ्राय बाइकआव होग्रा दङमोन बे मैया ओरै ट्रेड फिदिं खमावनो हरगोन ना खमाव हरगोन अके सोरनोबा लानो गोसो दंबाथाय खालि कन्टेक्टल' खालाम इन्स्टाग्रामाव मेहेरदाजों होमबानो पुरा दा आङो जाग्रोनो लानि र' जानाय समाव इसेबां टाइम लस खालामजाथ'वा गुसु जायो दिनै ना नै कानेक्ट जाबाय दा नै स' गाइस दा ब्र'आ थांसिगोननो आंखौ दोनफैबाय बेरायबो होबाय एसे खस्थ'बो मोनबाय बेरायनो खस्थ' मोनालै जोङो नङा एसे जेनेबा नों लाखिबायना आरो बेजाय दोनफैनाय माने बेरायनो मोनाबासो खस्थ' मोनो आङो बेसे गोजौलै थेख्लासो नोंनिसाय एसे गाहाय जागोन नामा थेख्ला खिन्थु गोजौ नुयोलै मानसिखौ ना औ खिन्थु बिराद गोजौ 6 फुट दं गोजौ ओमफ्राय 5 पइन्ट बेसेबां दं 11 ना 10 11 जायो 10 जागोन ना दा जों एसे मना सेन्टारसिम थांना फैदोंसै ओमफ्राय लोगोसे बेयो माने न'आव थांखासिगोन आरो दे ब्र' लोगो मोनफिनगोन जावखोना माखोसो आंखोसो स' गाइस दा जोङो दसे गामियाव बेरायना फैनि मेहेरदामोननि बेनिफ्राय नै ब्र' आं बेखौ आं आदाखौ आगोलनिफ्रायनो फल' खालामबाय थायोमोन मानो होनना बुंबाथाय जोबोर आगोलनिफ्रायनो एलबाम बानायबोनाय ना केरिमिनाटिजों मोनसे रस खालामजादोंमोन ना बेफोर भिडिअफोरखौबो जों आगोलाव नायखानाय ओमफ्राय दाहालागै फल' खालामो मोजांबो नाङो मानोना फेमिलि ब्लगिंफोरखौ आंबो बानायो नालाय आरो आङो फल'बो खालामो दस्रानिफ्राय आइडियाबो लायो लोगोसे दा फै दसे जाबाय जोंथिंनो फैदों बेरायबाय लोगो मोनबाय गोजोनबाय आरो गाबोन थांगोन नामा आं गाबोन थांदोंसै ओमफ्राय दा आदामनावबो थांसिगोननो न'आव ओमफ्राय ओइजाय बाजैबो दं बाजैखौबो आङो भिडिअ नुबाय थायो आगोलनिफ्राय नायबाय थाखायो नालाय आं आरो जेसेबांखिनि बुहुत मानसिफोरखौ नायो आं माने चेनेलफोरखौ बुहुतनि भिडिअफोरखौ नायो बाजैमोननिखौबो नायो आं आगोलनिफ्रायनो दिनै फार्स्ट नंगौ ना दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननानै मोजां नांबाय बाजैखौ मालाबा थांगोन दे खिन्थु नोंसोरनिथिं थांबा मैयानो थांखादों जोंनि लामाजोंनो माने आं बेजों थांदोंमोन खिन्थु आं मिन्थियाना अबेयाव सोर दं आरो आं फार्स्ट टाइम फैदों जेबो लामाफोरखौबो मिन्थिया औ दे जागोन नों उदैखौ फेदेरबावनो हागोन ना हायो उदै गिदिर जाबाला एक्चुअली खिनायाव खस्थ' मोनो मोना खिनाय आसुगुर हानाय जि सुनाय जेबो हायालै हामारा ना खामफ्लायाव जिरायनो हाया बेदर गोदानो हाया उदै गिदिर जाबाला बिराद खस्थ' सिं सायो गसंबाय थानो हाया बिराद खस्थ' बुंनांला आरो ना नोंनानो बेस्ट खिन्थु आंबो लाइनाव फैहांदो फैबाय नोंबो लाइनाव उदै गिदिर जाबाय नोंनाबो गैलाब्रा लोथोसै मार जानांगौ बिदिबा गस्ला गानबा जेसेबांखिनि नुयोना दुगैनाय समावसो नुयो आरो बेबो मोनसे नंमारगौ
Ơi, thưa nào. Ơi, hombak jadi. Bye bye. Oh. So guys, बाहेराव दामनाय खोनागासिनो दंखायोना नोंथांमोना स' बेयाव माने मेहेरदाया दल दामगासिनो दा क्रिसमासनि बिसोरना माने रंजानाय सम ना दिनै आं नोंथांमोन देखायना होनि बोरै रंजायो बिसोरो आंबो फार्स्ट टाइम नुदों आं आगोलाव नुवाखैमोन नालाय दा आं नोंथांमोननोबो देखायना होदोंसै दे कंग्रेचुलेसन बाजै मा खबर बाजै जायादां नों समान समानसो नोंसोर दा जागोन ना बाजै लिङाबा मा लिंनांगौ आंनो नों हाबा जाग्रोबायना ओइया हाबा जाग्रोबानो बाजै मोनो नामा आयानो लांफानि मोननै होबानो जाबाय मोननैल' गारियाव जालांनो लालांनोसै दा मेदाखौ आं बेयावनो बिदाय होनोसै आरो दिनैनि थाखाय ना अरायसमनि नङा अरायसमनि हाबायाव फैलायनांगोन ना डाइरेक्ट हाबायावबासो एबार डाइरेक्ट हाबायाव बासआबो फैगासिनो बारा गोबाव ओइ लाखिथारबाय एसे आगोलाव बिजुआनो जायाखैरा हा बिजुआनो जायाखै जाबाय दे बाय आं थांबाय थानोसै लोगो मोनगोन नेक्स्ट टाइम अरायसमनि थाखाय नङा बाय बाय कल जाबाय डाइरेक्ट नगाव नगाव ना जा नगाव बासै ए दिमदिमा मा मावगासिनो वा दासो सफैदों फैनो मोना ओइ फैनाङा